सोलोंथाइनि फारसे गोनांथार होबोबाय थानायनि अनगायैबो गेलेनाय आयदायावबो गोनांथार बिबान लागासिनो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै बे नोजोरजों सालाकाथि दख'रा एबसुआ गासै 15 साननि बेसेन नाङै जोलुर फोरोंथाय मावबादाखौ खुंदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय खान्थालगुरि बारग्लां आफादनि गेलेग्रा फोथाराव बड'फा गेजेरथियारि सोलायनाय मावथांखिनि गेजेरजों 15 साननि थाखाय सालाकाथि दख'रा एबसुआ जोलुर फोरोंथाय मावबादाखौ खुंनाय जादों। एनटिपिसि बिजिटिपि सालाकाथिनि हेफाजाबाव अंडर 13 बोसोरनि गेलेगिरिफोरखौ लानानै जोलुर फोरोंथाय मावबादाखौ खुंनाय जायो। क'क्राझार जिल्ला एबसुनि लोगो गेलेमु नेहाथारि दिन्थि ब्रह्मआ बाहागो लानानै बे फोरोंथाय मावबादाखौ बेखेवनानै होयो। बे मावबादा बेखेवनायनि गेजेरजों बुंथिगिरिफ्रा गेलेगिरिफोरखौ थांखिनानै गेलेनायनि फारसे मोजां सुबुरुन होयो। जोलुर फोरोंथाय मावबादायाव जोलुर फोरोंगिरि महरै थमास मोसाहारिया फोरोंथाय होगोन। मख'नो गोनांदि खान्थालगुरि बारग्लां आफादनि गेलेग्रा फोथाराव दिनै बेखेवनाय जोलुर फोरोंथाय मावबादायाव ओनसोलनि गोबां उन्दै लाइमोनफ्रा गेलेगिरिफ्रा बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। दिनै जोङो सालाकाथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाहाय मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै बड'फा गेजेरथियारि सोलायनाय मावथांखिनि जिथु मोनसे बाहागोदारि बेखौ बिथा खालामनानैहाय दिनै जोङो अंडर 13 फंबाय बिनानावमोननि थाखाय मोनसे जोलुरनि सायावहाय वार्कशप अर्थात कचिं जोङो आरम्भनि खालामबाय। दिनै बेखेवनाय सान 15 साननि थाखाय जोङो बे हाबाफारिखौ लानाय जादों। उद्देश्यआ बेनो जे जोंनि बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज जेखौ जों बिथा खालामनानै दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो मोनफ्रोम जौगानाय बिथिङाव हाबा मावबोदों। बेनिनो फारियै दङ सोलोंथाइ बिथिं आरो नैथियाव दङ जोंहा बिदिनो जोङो हारिमुनि जौगाहोनांगौनि बिथिङाव जेरै जों दाख्लै थाङै बावै जोङो हारिमु मावबादा लाबाय। दिनै मोनसे जोंहा गेलेनायनि मोनसे जावरिखांनाय लाबोदों आरो बेखौ जोङो जोलुरखौनो जोङो बर'फ्रा गिबियै बा बांसिनै जोङो पटेनशियेल थानाय बे मोनसे खेला जोंनि बर'फोरनि बेलायाव आरो जों बुंनो थाङोब्ला फुटबलखौ जोङो हार्ट अफ नर्थ इस्ट होननानै जों जायखौ बुंनाय जायो। दिनैबो जोङो बेखौ नोजोर बोनानै हयथ' जोंनि उन्दै फंबाय बिनानावमोनाव नैबे पटेनशियेला दङ जायखौ जों बिथांमोननो प्लेटफर्म होनो हायाखैमोन। दिनै जोङो बे कचिंनि गेजेरजों बिथांमोननि जिथु पटेनशियेल जिथु हिडेन स्किल बेखौ जों दिनै श'केस खालामनायनि मोनसे प्लेटफर्मखौ खालामनानै होनाय जादों आरो आसा फारिदों बे कचिंनि गेजेरजों गोबांथार जोंना फंबाय बिनानाव बिथांमोना सोलोंनो हागोन आरो जों बिनि थाखाय जोङो अस्ताद जायखौ जों कचार हिसाबै लाबोदों जोंना मानगोनां बिथां थमास मुसाहारि जाय मास्टार अफ फिजिकेल इडुकेसन खालामनाय बिथाङा दा जोंखौ 15 दिननि थाखाय जोंनि फंबाय बिनानावफोरखौ फोरोंथाय होगोन आरो जों बिनि गेजेरजों आसा फारिदों बेसिक जेखौनाखि नांथारगौ फुटबलनि माखासे स्किलफोर बेखौ बिथांमोना जाहाथे सोलोंनानै लाखिनो हायो आरो इयुनाव जोङो आसा फारिदों खोब स्पिडै जोंनि फंबाय बिनानावमोना जे फुटबलखौ लानानै मोनसे गावबागाव केरियार खालामनानै लानो हागोन आरो उन समाव जाफुंसार साफा फुटबल गेलेगिरि जाहैगोन आरो जों हारिया मोनसे मर्यादा मोनगोन होननानै जोङो आसा फारियो। बेवहाय जोङो स्पेसियेलि जोङो अंडर 13 निब्लाबो माखासे बिनि गाहायसिननि आरो माखासेया एसे एनै खम बारानि दङ नाथाय जोङो बेखौहाय उनाव जितु जोंहा मिरुनिफ्राय बा जिल्लानिफ्राय अंडर 13 नि मोनसे गेम बेवहाय कम्पिटिसन होनाय जायो अब्लाबो जों बेवहाय माखासे फंबाय बिनानावमोना एकुरेट नङाब्लाबो बेवहाय लामसामै जोङो गोबांथारै बाहागो लादों आरो फैबावगोन दिनैहाय गासिबो खबर मोनजोबाखै मथा मथि जोङो 31टा गामिनि बेवहाय जोंनि फंबाय बिनानावफ्रा बाहागो लागोन आरो दिनै आं गोजोननाय मोन्दों जे जायफ्रानाखि क्लास 4आव फरायनाय क्लास 5आव फरायनाय LPआव फरायनायनिफ्राय बेवहाय बाहागो लादों आरो बे जोंनि मोजां लैखोन आरो बिथांमोनखौ लानानै जोंहा मोजांथार मोनसे सिमां सुजुनो जों हायो। मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडी रडजों नांजाबनाय गोजोनपुरि रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव दंसै आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्स। बे आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोरनि गोदान सोलोंसालि। 10+2नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। क'क्राझार सहरनि गोजोनपुरि एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ
नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरानो जादों मेडिकेल लेबरेटरी टेक्न'ल'जि, एसिस्टेन्ट नार्सिं, फार्स्ट एड, पेशेन्ट केयार, डायालाइसिस टेक्निशियान, अटि टेक्निशियान, फिजियोथेरापि कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS डिप्ल'माखौ लानो हागोन। बेजों लोगोसेयैनो ICU टेक्निशियान आरो रेडियोल'जि टेक्निशियान कर्सखौ बोसोरसेनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सरकारि साख्रि मोननायनिबो सुबिदा दं। जुदि नोंथांमोना बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दंब्ला आइ-आफा BM इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सनि नैबे मबाइल नम्बर 9821663110 एबा 6002559220 आव थोंजों सुलाद ला।